खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया दिनै सानसेल'सै एबा गाबोननो खुंजागोन बिधानसभा बिसायख'थिया बे जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय खुंथायनिफ्राय गोख्रों एसअपि जारि खालामदों बेजों लोगोसे रायजोनाङै गोख्रों नेमखान्थि जाबसिननाय जादों बिसायख'थिनि सिगां मा खालामनांगौ बेखौ रोखायै मख'नाय जादों एसअपिआव बे समाव गासैबो राजखान्थि दोलो आरो बिजाथिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय जादों लोगोसे राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरनि सायावबो खुंथायनिफ्राय गोख्रों नोजोर लाखिगोन बे फोसावजानाय एसअपिखौ नेवसियोब्ला आयेनारि गोख्रों राहा लानो थाखायबो फोसावदों फोरमायथिनो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया मैया बेलासिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगोनो थुंगेदों मोनानि 5 रिंगानि उनाव मोनफ्रोम राजखान्थि दोलोआ सुबुं थुबुरमा आरो बिसायख'थि फोसावदिंनो मोननाय नंलिया बे बिथोन बादियै बिजाथि फोसावजानाय दैदेनगिरिफ्रा जुदि मानिनानै सोलियोब्ला आयेन बादियै दायनिगिरि जागोन दिल्लीसिम सौहैबाय आसाम पुलिसनि मोनसे दोलोआ कंग्रेसनि दैदेनगिरि पवन खेराखौ एरेस्ट खालामनो थाखाय बिथांनि न'आव आसाम पुलिसनि आगान मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि पवन खेराया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसिनि हेंथायै नंखायै फोसावनानै अजद होदोंमोन बे नंखायै फोसावनायनि हेंथायै गिबि मन्थ्रिनि बिसिया बेनि हेंथायै गसर होनायनि उनावनो आसाम पुलिसआ पवन खेराखौ नागिरनो थाखाय दिल्लीसिम सौहैयो नाथाय बिथांखौ गावनि न'आव लोगो मोनाखै होननानै खौरां मोननाय जादों बे जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पवन खेराखौ गावनि न'आव लोगो मोनाखैब्लाबो जेरावखि थाया मानो बिथांखौ एरेस्ट खालामगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसामाव ड्राइ डे फोसावबाय मैया मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय लानानै 48 घन्टासिम 9 एप्रिल मोनानि 5 रिंगासिमहालागै गासैबो जौ गलाफ्रा बन्द थागोन नाथाय बेनि उल्थायै जुदि आयेनखौ सिफायोब्ला खुंथायनिफ्राय गोख्रों राहा लानो थाखायबो फोसावदों बिसायख'थि जानो गोनांखौ नोजोर बोनानै पुलिसआ दासान्दि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायगासिनो दङ बेनि गेजेराव सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव 1-2 लाख नङा खमैबो 30,50,000 रांखौ बोखांनो हादों सनितपुर जिल्लानि सारिदुवार लख्रा ओनसोलाव बेफोर गोबां बिबांनि रांफोरखौ बोखांनो हायो पुलिसआ बे रांफोरखौ बिसायख'थिनि सिगां रायजोफोरनि गेजेराव राननानै होनो थाखाय लाबोनाय जादों होननानै सन्देह खालामदों नाथाय बे रांखौ हमनो मोननायनि उनाव बबे राजखान्थि हान्जाया बे रांजों लोब्बा दङ बेखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै बरपेटा जिल्ला रामपुर देकापारा गामिनि सासे बर' सुबुं अनुप सरगियारि बिथाङा गोमानानै दङ न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला अनुप सरगियारिया थांनाय 5 खालारावनो केरेलानिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो निउ जलपाइगुरि स्टेशनाव ओंखारदोंमोन नाथाय बे ओंखारनाय समनिफ्रायनो दासिमबो न'फारसे सफैनो हायाखै बेखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय सुबुंखौ नुयोब्ला 9854277708 बे नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों गुवाहाटी सोहोराव सानै डकाइतखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिहारनिफ्राय आसामाव फैनानै डकाइत खालामफैनाय सानै बिकास कुमार सिंह आरो मुरारी कुमार सिंह बिसोर सानैबो गुवाहाटी सोहोराव फैनानै गिख्रंथाव डकाइत खालामनाय जाथायाव लोब्बा दङमोन আমাৰ নাটক কৰিবলগীয়া কি আছে তাতে লোকাল ৰাইজ আছে আপোনালোকে হুদক যায় আপোনালোকে মিডিয়া কৰ্মী হয় আপোনালোকে তদন্ত কৰক ৰাইজ তাতে উপস্থিত আছে ৰাইজে ক'ব কোনে এটো কৰিছে তাতে ল'ৰাবিলাক যে থাকে যুৱ বিপিএফৰ কেম্প এই কেম্পটো কিয় বনাইছে কিহৰ কাৰণে কেম্প আছে এটো কি আৰ্মি কেম্প না সিআরপি কেম্প নাকি ইয়াতে যুদ্ধ চলি আছে নেকি কিবা মাৰপিট কিবা চলি আছে নেকি ইয়াতে নিৰ্বাচনহে হয়তো গণতন্ত্ৰত মানে ৰাইজৰ মনহে জয় কৰিব লাগে কিয় ল'ৰাবিলাকক কেম্পত ৰাখি পেলাই তেনেকুৱা হিংসাৰ ঘটনা কৰাই আছে এইটো খুব মানে মই ৰবিৰাম নাৰ্জাৰী দাদাৰ পৰা এইটো এক্সপেক্ট নকৰোঁ মই তেখেতক অনুৰোধ কৰিম ল'ৰাবিলাকক যাতে বুজাই তেনেকুৱা ভাইলেন্সত যাতে নাযায় আমাৰো ল'ৰাবিলাক আছে সিদিনাখন যদি মই এৰি দিলোঁ হয় মেজৰ ভাইলেন্স হৈ গ'ল হয় তো মই বাধা দিলোঁ যেহেতু 7-8জনমান ল'ৰা আছিল আমাৰ প্ৰায় 150জনমান ল'ৰা আছিল সিদিনাখন তো মই এৰি দিলেতো বহুত মেজৰ ভাইলেন্স তাতে হৈ গ'ল হয় মই এইটো হ'ব দিয়া নাই গতিকে এনেকৈ যে কৈছে এইটো নাটক বুলি কৈছে যে এইটো দুৰ্ভাগ্যজনক কোনো নাটক আমাৰ কৰাৰ দৰকাৰ নাই ৰাইজ আমাৰ লগত আছে ৰাইজৰ সমৰ্থন আছে পুলিচ জানে যে কোনে কৰিছে পুলিচ তাতে কেম্পত পুলিচ থৈ দিছে এতিয়া কিয় থৈ দিছে ভাইলেন্স কৰাৰ কাৰণে থৈ দিছে সিআরপি থৈ দিছে এইটো মাৰ্কেটত কিয় থ'ব লগা হ'ল এইটো ঘটনাটো সঁচা বুলিহে কৈ এইটো থ'ব লগা হৈছে আৰু ৰাইজ উপস্থিত আছে তেখেতসকলক সুধিলে আপোনালোকে গম পাব जोंनो बिजेपिखौ जों भट होआ स्पेशली बर'जों आरो माइनरिटिजों मुसलमान भाइफोरजों आरो राजबंशी भाइफ्राबो बिसोरबो होनो गोसो गैया दा आं बेराय ओरैबायदि गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्रा लोब आंखौ समर्थन होदों माने आसुरित अननाय आरो फुंनिफ्रायनो बेसेबां मानसि आंनाव फैयो बे फैनायनि मानसिनि जितु सुबुं गौमाखौ नुनानै निस्सय आङो आशीर्बाद होफैनायखौ आं नुनानै मोननानै आं देरहागोन बे आं खाथां मोनदों आरो बेखौ आं दाबोथ' उइद्र'खौनो खालामाखै माथो गेलेनाय नोंनि दुखु दिगला दा आङो आंनि एबिएम मेसिनाव दा बे
आं गेलेबाबो गेलेयाबाबो मेसिनाव थाखासिगोन बियो बेथ' गेलेनि खुनु प्रश्न गैला बे खोथाखौ आंखौ सोंहरलागासिनो दं मानसिफ्रा बेथ' मालाबाबो नङा उइथड्र खालामनाय बोरै खालामनांगौ आंलाय दासो 26 तारिखआवनो लास्ट डेट उइथड्रआ जरदार भाबै माने केम्पेइन खालामबायगासिनो बे मिसा खोथा सोर बुंलाबायदों बेखौलाय बे बाजारफ्रावबो सोंलाबायदों आंनाव सोंहरलागासिनो दङ रायजो राजाफोर बेखौ मालाबाबो दाफोथाय आरो बले मा होनदों मोनसेया दस्रानो भट होनो थिनदों बे मारै जालायखो बेलाय बेथ' नोंथारा आंनो ग्रोम ग्रोम जोंनो गैयाबा 10-15टा केम्पेइन ग्रुप खालामना दाबो हर हर सोलिगासिनो दं जोंनिया बे मोनसे बिरोधि दलफोरनि गिनानै आंखौ देरहाजानो गिनानै गिबाय दा बिसोरो मोनसे पलिटिक्स खालामदों रिउमार खालामदों जाहाथे रायजो राजाफोरखौ माने थगायनानै जेने भट होहैनो थाखाय बेल'सो जागोन बियो बिनि बादैथ' जेबो नङा